आङो दा गुवाहाटिनि जोबथा लामायाव दं आरो गुवाहाटिनि एकदमबारे फैथारनाय जोबथा लामायाव दं आङो। गारिखौनो नागिरबाबो मोनासै, लामाखौनो आन्दायनाय बायदि जाबाय आरोना लोगोफोर। बबे साइडजों जाखो, आन्दायबाय। रिक्सा गारिलै लोगोफोर, रिक्सा गारि नै दामि इन्जय गुवाहाटि। फाग्ला मोनखायो आइबो, इन्ट्रेस्ट मोनलायलाङोलै। मोनफैबायनो लोगोफोर, ओमफ्राय गारि गाखोनांगौआलाय। साइड কৰি দিওঁ। बावनो साहा लोंनो नागिरदों नै लोगोफोर। बाव ओंखारसै जों गोदो ओंखाम जाग्रा। बाव ओंखारबाय नै लोगोफोर, नैबेयावहाय ओंखारबाय आरोना। एबार थान्दा नै मालाय, आय' नालाय आसोला बारस'लायबावो। देनजार मानसिलै आय', बिफां लाइफां गैयाबा गोर खस्थ' जागौ बाव नालाय थाबायनाया। लागाव दुरुङा गला थांफाबावबाय। स्प्रेड नाय ना, स्प्रेड नाय। Sprite की उसपे। हा? सिगरेट। स्प्राइट थान्दा এইটো। वो ঠান্ডা ना। बिदिखिसो गोथाव जायो लै। बथलाव लाबोबाय नै लोगोफोर, आरोबाव बिराद गोथाव जायो। ओंखायनो मानसिफोरबो लोंफैयो, ओमफ्राय बथलाव लाबाय नै। औ बिमा जानो गाखोबाय, ओरैबो थांनो हाबावोसो नै। है खर' गिदिंजोब्बाय नै, नै माथो खर' गिदिंजोब्बाय। गुवाहाटियाव लोगोफोर बेसेबांबा गोबावनि उनाव बेटारि गारि सालायबाय आरो दा लोगोफोर। नै गुवाहाटियाव माबा बेटारि गारि लायाबो रिक्सा गारि गाखोबाय जोब जोब उनाव आरो गोदोसो गाखोयोमोन फुरा। ओमफ्राय गोबां मानसिफोर नायलायबाय नै आंखौ ओरैबायदि।